खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं त्रिशरन बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबाव दङ सोरखारनि बिथिंनिफ्राय एफिडेभिट होयैनि थाखाय बिटिसि खुंथायखौ गभर्नरा गावनि आवथायाव लांनायनि हेंथायै होनाय पिआइएल केसनि नायबिजिरनायखौ फोलावनो गोनां जादों। बिटिसि खुंथायाव थायै बिपिएफआ सुबुंखान्थिखौ बावगारबाय बुंदों प्रमद बर'आ। आसामाव कर'ना भाइरास सन्देरनाया सा 44 सिम बांबाय। आसामाव सानथामनि गेजेराव 80 कौटिनि जौ फाननो हादों। राजस्थाननिफ्राय लाबोना सरू सजायाव क्वारेन्टाइन खालामनाय सा 124 फरायसाफोरखौ गावबा गावनि न'आव थांहोबाय। आइटिबिपिनि सा 45 जवानाव कर'ना भाइरास पजिटिभ। दानिया आबुं रादाब। बिटिसि बिसायख'थिखौ थि समाव बानजायनो हायैनि बिथा लानानै गभर्नरा बड'लेण्ड खुंथायखौ गावनि आवथायाव लांनायनि हेंथायै होनाय पिआइएल केस होनायखौ गुवाहाटी हाइकर्टआ मंगलबारखालि नायबिजिरनायनि खालारथि खालामदोंमोन। नाथाय सोरखारनि बिथिंनिफ्राय एफिडेभिट होयैनि जुनै नायबिजिरनो जुनै गोदान अक्ट' फोसावफिनदों होननानै सुलुङाव बुंदों। मुंख'नो गोनांदि गुवाहाटी हाइकर्टआ आसाम सोरखारनि बिथिंनिफ्राय एफिडेभिट होयै आरो नडेल अफिसारफोरखौ मंगलबारखालि हाइकर्टआव नुजाथियैनि दाय हमनानै नायबिजिरनायनि बिबान रुजुननाय मानिनां जास्टिस कल्याण राय सुरानानि आदालतआ सोरखारनि उकिलखौ गोख्रों रावजों सोंखारिनानै उननि अक्ट'आव एफिडेभिट होनांगौ आरो नडेल अफिसारफोरा कर्टआव नुजाथिनांगौनि थाखाय बिथोन होयो होननानै सुलुङाव बुंदों। बिपिएफआ थांनाय 17 बोसोराव खुंथाय गोहोआव थानानै गोबांथार बेले-बेजे खालामदों। 17 बोसोर गोलाव सम बिटिसि खुंनायखौ बावनो हायैनि थाखाय बिपिएफआ सुबुंखान्थिखौनो बावगारबाय। बे अजदखौ दैखांदों इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ। बबेखानि आबाद दै जगायनाय पिडब्लिउडि बिफानाव गोबांथार रांनि बेले-बेजे खालामदों। रायजोफोरनो खुन्दुं राननायावबो गोबांथार बेले-बेजे खालामदों। जायनि जुनै रायजो बेंगिरिया बिटिसिनि गोहोखौ गावनि आखायाव लांनायनि उनावनो बिपिएफआ समखिखांदों होननानै दाबि दैखांदों इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ। प्रमद बर'आ बुंबावदों दि जुदि बिपिएफआ रायजो सोरखारनि खुंथायखौ आयेन बेरेखा होननानै गाज्रि मोनदों अब्ला 2003 मायथाइयाव बिटिसि गोरोबथानि समावनो हाग्रामा महिलारिया रायजो बेंगिरि खुंनायनि गोहोखौ दोननो नाङामोन। बबेखानि बिपिएफआ रायजो बेंगिरिनि खुंनायखौ गिनाय आरो थांनाय 17 बोसोराव बिटिसि खुंनाय समाव गोबांथार जाख्ल'नाय आरो बेले-बेजे खालामनायखौ फोरमान होदों होननानैबो प्रमद बर'आ दाबि दैखांदों। कर'ना भाइरास सन्देरनाय बेरामिया आसामाव सा 44 सिम बांबाय। मंगलबारखालि सानै कर'ना भाइरास सन्देरनायनि पजिटिभ रिपर्ट मोनबावो। बेनिनो सासेया गवालपारा जिल्लानि आरो गुबुन सासेया क'क्राझार जिल्लानि होननानै देहा मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटाराव फोसावनानै होदों। देहा मन्थ्रिनि बादिब्ला क'क्राझारनि कर'ना भाइरास सन्देरजानाय सुबुङा कुचबिहाराव थांनानै फैनाय। कर'ना भाइरासनि थामथि खोन्दो लकडाउननि समाव आसामाव 80 कौटि रांनि जौ फाननो हादों। बे सानथामनि गेजेरावनो सोरखारा जौनिफ्राय कौटि रां टेक्स मोननो हादों। बेनि बागै आसामनि जौ गलादार सन्थाया फोरमायथिनाय बादिब्ला सानथामनि गेजेराव आसामाव 80 कौटिनिबो बांसिन रांनि जौ फानजादों। बेनिफ्राय रायजो सोरखारा 30 कौटि टेक्स मोनदों। मख'नो गोनांदि थामथि खोन्दोनि लकडाउनआ सोलिगासिनो थानाय समावबो ग्रीन जनफोराव जौ दखानफोरखौ सोरखारा खुलि होनाय जादोंमोन। गिबि सानखालि कामरुप मेट्र, हजाय आरो अदालगुरि जिल्लायावल' जौ दखानफोरखौ घन्टासेनि थाखाय खुलि होनाय जादोंमोन। बेनि सिगां नैथि खोन्दो लकडाउननि समाव साननैनि थाखाय जौ गलाफोरखौ खुलिनो गनायथि होदोंमोन रायजो सोरखारा, जेराव साननैनि गेजेरावनो 45 कौटिनिबो बांसिन रांनि जौ फाननो हादोंमोन। हादोरनाङै लकडाउननि समाव रायजो सोरखारा राजस्थाननि कटानिफ्राय लाबोनानै सरुसजाय स्टेडियामाव क्वारेन्टाइन खालामनाय सा 124 फरायसाफोरखौ गावबा गावनि न'आव थांहोबाय। क्वारेन्टाइननि समा बारग'लांनायनि उनाव फरायसाफोरखौ सावस्रि बिफाना गावबा गावनि न'आव थांनायनि गनायथि होदों। रिपर्टनि बादिब्ला सावस्रि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो सावस्रि बिफाननि गोजौ थाखोनि मावफारियाफोरा सरुसजाय स्टेडियामाव थांनानै कटानिफ्राय फैनाय फरायसाफोरखौ गावबा गावनि न'आव थांनायनि राहा खालामनानै होयो।
भारत तिब्बत सिमना पुलिस आईटीबीपी सा 45 जवानाव करना भाइरास पजिटिव मोनदों। बिसोरजों थादेर दांदेर जानाय सा 76 जवानफोरखौबो आईटीबीपी सावला केम्पआव क्वारेन्टाइनाव दोननाय जादों। सुलुंनि बादिब्ला करना भाइरास सन्देरजानाय सा 45 आईटीबीपी जवानफोरनि गेजेराव सा 43 जवाना तिग्री केम्पनि। करना भाइरास सन्देरजानाय आईटीबीपी जवानखौ फाहामथायनि थाखाय सफदरजंग हस्पिटाल आरो नयडानि हस्पिटालाव थिसननाय जादों। ओजोंहा दिल्लीयाव थानाय आईटीबीपीनि मोनसे कम्पानिनि सा 96 जवानफोरखौ सिगांनिफ्रायनो क्वारेन्टाइनाव लाखिनाय जादों आरो टेस्टनि थाखाय दैथायनाय जादों होननानै मिथिनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।